हाय आं जादों नोंथांमोननि दोस्त बडलेण्ड टाइगार नोंथांमोना आंनि बडलेण्ड टाइगार यूट्यूब चेनेलखौ सब्सक्राइब खालामगोन ना खालामा रायजोफोर खालामगोन मिथिखायो आं खालामगोन होननानै आच्छा दिनैनि भिडिअआ जाहैबाय बर' फिल्मनि बागै जोंनि बर'फोरनि गेजेराव जोंनि बर' एक्टर एक्ट्रेसफोरा एबा बर'नि प्रडिउसारफोरा गोबां मोजां मोजां फिल्म रिलिज खालामनो थांगासिनो दङ जेरैबायदि खिथेर फिल्म थैस' थैस' फिल्म इनिफ्राय थुलुंगा फिल्म आरो गोबां फिल्म दा रिलिज जानो थांगासिनो दं बेनिखायनो आं गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो नोंथांमोना बै रिलिज जानाय फिल्मखौ जाहाथे नायो नायनानै जोंनि प्रडिउसारफोरखौ हेल्प खालामो एक्टर एक्ट्रेसफोरखौ आवगायलांनो हेल्प खालामो जों दुर्गा फुजा सिजन एबा बेनि उनावबो जोंनि दुर्गा फुजायावनो जा जोंनि बाथौ फुजायावनो जा लोखि फुजायावनो जा गोबां फुजायाव जोङो फिल्मफोरखौ दिन्थिनाय नुनो मोनो श' दिन्थिनाय नुनो मोनो बेफोराव जोङो रायजो राजाफोरा लोब लोब थांनानै मदद खालामनांगौ मानो होनोब्ला जों रायजो राजाया मदद खालामबासो जोंनि बर' कालचारा थांनानै थागोन जोंनि गेजेराव गोबां मोजां मोजां फिल्म फैबाय रिया ब्रह्म आब'आ गोबां रां खरस खालामनानै मोनसे फिल्मखौ बानायो बे फिल्म बानायनायाव जुदि प्रडिउसारफोरखौ रिया आब'खौ बा जायखिजाया प्रडिउसारखौ जों जुदि मदद खालामाबा बे जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय मूर्खामि खामानि जागोन जों जौ लोंनानै मोनसे क्वार्टारावनो 100 200 300 गारो बबेबा हटेलफोराव जिरायनानै जोङो 2000 3000 5000 गारो आरो डाइस गेलेनानै गोबां जोंनि बर' सेंग्राफोरा बर' मानसिफोरा डाइस गेलेनानै हरसेयावनो 50,000 1 लाख 2 लाख 10,000 20,000 जों थांनायखौ मिथियो नाथाय जोङो फिल्म नायनो होनब्ला मानो बायो मात्र फिल्म नायनायाव मोनसे फिल्म दिन्थिनायाव मात्र जोंहा 100 बा 200 300 थाखा खरसा जागोन जों जुदि सानसे जौ लोंनायखौ बन्द खालामनानै सानसे जुदि तास गेलेनायखौ बन्द खालामनानै डाइस गेलेनायखौ बन्द खालामनानै जुदि जों बै बर'नि मोजां मोजां फिल्मफोरखौ जुदि नायनो थाङोब्ला माबाफोर खहा जागोन नामा जेबो खहा जाया बेनिखायनो आं साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गुरै खावलायो दा गोदान गोदान बर' फिल्म रिलिज जानो थांगासिनो दङ मोनफ्रोमबो फिल्मखौ जोङो सापर्ट खालामनांगोन नायनांगोन 100 200 थाखाया जेबो नङा जों अमा बेदर जानानै जौ लोंनानै हटेलाव पार्टि जानानै जों गोबां रां खरस खालामो डाइस गेलेनानै तास गेलेनानै ओरैनो आंगा मांगा जोङो फैसा खेदायो नोंथाङा जुदि फिल्मखौ नायनो गोसो गैयाब्लाबो काउन्टाराव थांनानै टिकेटखौ दाननानै नोंथाङा नायाबाबो बाथ्रा गैया जेब्ला जोंनि बै टिकेट दाननाय फैसाजों प्रडिउसारफ्रा मोनगोनथ' होमबाना प्रडिउसारफोराबो जुदि मानसि जायोब्ला रां फैयोब्ला नेक्स्ट टाइम फिल्म दिहुननो बिथांमोनाबो गोसो जाबावगोन जों जुदि बर' फिल्मखौ नायाबा जुदि जों मोनसे फिल्माव 3 लाख 4 लाख 5 लाख खरस खालामनानै जुदि बेयाव जुदि खरसा फैयाब्ला बोरैहाय नेक्स्ट फिल्मखौ बानायनो साहस खालामो बेनिखायनो सापर्ट जों इउट्युबाव एलबाम गोबां फैनाय नुनो मोनो बर' फिल्मनि मोजां मोजां एकदम रिया ब्रह्म आब'आथ' गोबां फिल्म बानायगासिनो दङ गोबां एलबाम बानायगासिनो दङ बेनि गेजेरजों गोबां एक्टर एक्ट्रेसनि न'खरा सोलिदों बेफोरखौ जों सापर्ट खालामनांगोन फिल्मानो जा एलबामानो जा इउट्युब चेनेलावनो जा फेसबुकआवनो जा जायखिजाया जोङो बेफोरखौ सापर्ट खालामनांगोन होमबासो बै प्रडिउसारफोरनि गोसोआबो मोजां मोनो राङा फैब्लासो नेक्स्ट टाइम फिल्म दिहुननो लुबैबावगोन ना जुदि राङानो फैयाब्ला बे बोरैहाय नेक्स्ट टाइम खरस खालामबावनो फैसायाथ' बिफाङाव नांनाय बुस्थु नङाना खरसा खालामगोन गोबां खरसा खालामनो हानाय मानसि दं जोंनि गेजेरावबो नाथाय जुदि खरसाया फैयाब्ला मा खालामनो बेनिखायनो रायजोफोर सापर्ट खालाम नाय लैहोर लैहोर थां आरो बर' फिल्मखौ नाय जानो गार बोथिसे अमा बेदर जानो गारनायाव जेबो जाया जौ बोथोरसे लोंनो गारनायाव जेबो जाया सानसेयाव बे फैसाखौ जोङो बरियासे जों बर' फिल्मखौ सापर्ट खालामबाय था एलबामानो जा फिल्मानो जा जों सापर्ट खालामनांगोन दै रायजोफोर आंनि बडलेण्ड टाइगार इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामो साबस्क्राइब खालामगोन ना खालामदो भाइफोर साबस्क्राइब लिरनाय दङ साइडथिं गोजौआव साबस्क्राइब बेखौ क्लिक मारिना हो आसिजोंल'सो ओरैल'सो थुना होनांगोन होनबानो बास साबस्क्राइब जाबाय दै